निज्लागुरि इक' टुरिजम पिकनिक स्पटआव फैदों लोगोफोरजोंहायनो रावबो गैयैयावनो आङो साइलेन्ट हारसिङै ओरैनो बेरायफैगासिनो दं आरोखि नोंथांमोनाबो फै बेवहायनो ओरैबायदि समायना रमायना नोंथांमोना नाहरनो हागोन ओरैबायदि आरोखि बरिया जायगाया सेल्फि जन बायदिसिना मोजां मोजां ओरैबायदि समायना रमायना सेल्फि जन बानायना दोनदों आरोखि नायफैनो हागोन ओरैबायदि बरिया बरिया सेल्फि जन निज्लागुरि पिकनिक स्पटआ आरोखि ओरैबायदि समायना रमायना ओरैबायदि बरिया दै स्राय स्राय बोहैनाय बेफोरबायदि समायना रमायना मिथिंगायारि सोरजिथायजों ओरैबायदि समायना रमायना नैबे पिकनिक स्पटआ आरोखि ना निज्लागुरि पिकनिक स्पटनि लोगोफोर ओरैबायदि समायना रमायना नायदिनै साजायदों माने हेपि निउ इयार 2025 ओरैबायदि समायना रमायना दैयाथ' बुंखानाय स्राय स्राय ओरैबायदि बरिया जायगा बेरायनो फैदो नोंथांमोना नायफै दा मानसि गैया आं फुङावसो एसे बेरायफैग्लांदों माने मानसिया गैयिखाय एसे नायलाबायलांसिगोन आरो दालाङाव थांनाय क्रसिं दालाङा ओमफ्राय बे वे टु दा पिकनिक स्पट जाहैबाय नैबे ओरैहाय दालांजोंहाय नैबेजोंहाय माबा गारि खारजा नालाय बास खारजा बेनिखायनो नैबे दैजों ओंखारनांगौ आरोखि बहाय बेबायदि लिरदों आरो नै माने वे टु पिकनिक स्पट फर द हेभि भेहिकेलनि थाखाय आरो बे बास बिदि बायदिसिनानि थाखाय जाहैबाय दालाङा नै ओरैबायदि समायना रमायना बानायदों आरो लोगोफोर नायदों नोंथांमोना फैब्ला नुनो मोनगोन आरो जायफोरनाखि जाफैबाय बिथांमोना मिथिगोन ओरैबायदि बरिया समायना रमायना माबादों आरोखि बेयाव सेल्फि जन जाहैबाय ओरैहाय सेल्फि जन आरो लाभ निज्लागुरि बेफोरबायदि आरो ओरैहाय नै बरिया बरिया मोजां बानायगासिनो दङ एसे नै ओरैहाय सेल्फि जनाव थांग्रा जाहैबाय लोगोफोर बे सेल्फि जनाव लाग्रा जायफोरनाखि सेल्फि लानो गोसो बिथांमोनाबो सेल्फि जनाव फैगोन लाफैगोन आरोखि बेवहाय बरिया ओरैबायदि मोजां जायगा बानायदों आरोखि बेवहाय दै बोहैनाय नै बेवहाय आरोखि ओरैबायदि बरिया लाभ इउ निजोरा इक' टु बेफोर आरो सेल्फि जन बानायदों बेवहाय बे दालां जाहैबाय ओरै बरिया बरिया सेल्फि जनफोर बानायदों ओरैबायदि बानायनानै दोनदों नै बेवहाय मा होनना बुङो बेखौहाय इगल नायनो हागोन नोंथांमोना बेवहाय इगल बानायना दोनदों जों
बरिया बरिया साजायदों आरोखि नोंथांमोना नायनो हागोन फैब्ला सेलफि लानो बिराद बरिया बरिया आरोखि नोंथांमोनहा लाफैनो हागोन आरोखि बेफोरबायदि मैखुन नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि बरिया बरिया साजायदों आरोखि सेलफि जन लानो थाखाय जायफ्रानाखि सेलफि लानो मोजां मोनग्रा बिथांमोना नैबेयावहाय लाभ बेवहाय लिरना दोनदों लाभ नोंथांमोना बेवहाय फैनानैहाय नोंथांमोना फट'नि साखाजों मोनसे मा होनना बुङो बेखौहाय ओरैबायदि मोजां डिजाइन गारि साखा बेथ' जों मिथिबाय माने गोदो गोदाय जोंनि बर' हारिया बेफोरबायदि गारिजोंहाय दंफां गिरि बायदिसिना आबाद मावोमोन फोथाराव आबादफोर गायोमोन नाथाय दासान्दि एसे जुगा एसे बारायलांबाय नालाय आपग्रेड जालांबाय नालाय बेफोरबायदि माबाखौ एसे बावगारलांनो हमबाय आरोखि खिन्थु दासिमबो बावाखै बर'फ्रा बेनि नेरसोनखौ बेवहाय दिन्थिनाय जादों आरोखि गोसो जायोब्ला भिडिअखौ लाइक खालामना होदो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो ओरैबायदि बरिया बरिया साजायदों नोंथांमोना नायनो हागोन सेलफि लाग्राफोरनि थाखाय ओरैबायदि सलिड गोजोनग्लाय मोनगोन जिरि जिरि दैनि बोहैनाय निजरानि दैया जेरै गुसु बेबायदि नोंथांमोननि गोसोआ बेबायदिनो गुसु सुदेम मोनलायगोन आरो बे निज्लागुरि पिकनिक स्पटआव जाफैब्ला नोंथांमोननि गोसोआ ओरैबायदि गोजोनग्लायनाय फैगोन आरोखि